नलबारि जिल्लानि 1 नं सान्तिपुर बग्रिबारियाव साख्रिआवलाफोरा कर'ना खैफोदनि जामु रानसारदों। मुलुगनां कर'ना भाइरासनि गाग्लोबनायजों लोगोसे भारत हादरावबो कोविड-19नि गाग्लोबनायनि फारसे सांग्रां जानो खावलायदों एबसुनि दानि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादा बेसेन होनाङै रेशन रानदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव सराइबिल ओनसोलनि सुन्द्रिजरा गामिनि गुवार गोसोनि सानै सुबुङा लकडाउननि समाव जाग्रा मुवा रानसारदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय सिमलागुरि थोरिबारि गामिनि मुस्लिम मेघा राम मुसाहारि आरो बिथांनिनो बिसि मुस्लिमा आबिलि मुसाहारि बिथांमोना नखरैनो नुसुंसेनि नखरफोरनो जाग्रा मुवा राननानै होदों। हादोराव लकडाउन सोलिनाय समाव खायसे बर' खामानि मावनो थाहैग्राफोरा गुवाहाटीयाव हालाय हाफाय जानानै थानायखौ खौरां मोननाय जादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सोरां हानजारि मावथिफोरा कर'ना खैफोदनि समाव जाग्रा मुवा रानसारदों। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरिनो नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै दिनै रादाबाव फरायबाय। दिनै रादाबखौ फरायदों आं रमेन बरा दानिया फैदों आबुं रादाबाव। नलबारि जिल्लानि 1 नं सान्तिपुर बग्रिबारियाव साख्रिआवलाफोरा कर'ना खैफोदनि जामु रानसारदों। गिलुबालु कर'ना भाइरासनि थाखाय भारतनाङै लकडाउन सोलिफु समनि थांनाय 11 एप्रिल खालाराव नलबारि जिल्लानि 1 नं सान्तिपुर बग्रिबारियाव गामिनिनो साख्रिआवलाफोरा कर'ना खैफोदनि जामु रानसारदों। साख्रिआवला नङि गासै गं 33 नखरफोरनो रेशन रानसारनाय जायो। दिनै बग्रिबारि गामिनि सा 8 साख्रिआवलाफोरा जोंनि बग्रिबारि गामिनि खायसे निखावरि मानसिफोरनो जोङो एसे अनसुंथाइ बावदो। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि थाखाय हादोराव लकडाउननि सोलिनाय समाव दिन हाजिरा मावनानै जाग्रा नखरफोरनि हालोदखौ बुजिनानै 1 नं सान्तिपुर बग्रिबारि गामिनि सा 8 साख्रिआवलाफोरा बे हाबाफारिखौ आखायाव लादों होननानै मिथिनो मोननाय जादों। दालि केजिनै, आलु केजिनै, थाव जानाय थाव 1.5 लिटार आरो पियाज केजिसे बेखिनिखौ जोङो बावदो। माइरं, दालि, आलु, थाव, संख्रि आरो साबोन बायदि मुवाफोरखौ साख्रिआवला नङि नखरफोरनो जामु राननानै गावसोरनि अनफावरि गोसोखौ दिनै बयनिबो सिगाङाव दिन्थिनानै होबाय। बे 1 नं सान्तिपुर बग्रिबारि गामिनि बै सा 8 साख्रिआवलाफोरा खौरां मोननाय बादिब्ला बिथांमोना जाग्रा मुवा रानसारनायनि अनगायैबो समाजारि जानथाय लाखिनानै नखरफोरनो कर'नानि सोमोन्दै सुंदोब सांग्रांथि होनाय जायो। बे बुब्लियावनो बे गामिनि मुस्रि रबिराम बर' बिथाङा बड'लेण्ड खौरांनो बेबायदि मिथिनो होयो। जाहाथे जों बे कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नो हायो बेनि थाखायबो जों बिथांमोनखौ सांग्रांथि होदों। मोजाङै आखाइखौ साबोनजों सुनो होदो, दुगैनो होदो। बेखायनो जोङो बेखिनि अनसुंथाइखौ दिनै बावनाय जाबाय। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। मुलुगनां कर'ना भाइरासनि गाग्लोबनायजों लोगोसे भारत हादरावबो कोविड-19नि गाग्लोबनायनि फारसे सांग्रां जानो खावलायदों एबसुनि दानि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दिनै फेसबुक आरो ससियेल मिडिया वाट्सएपआव माखासे गोदान गोदान रिउमार प्रपागान्डाफोर ओंखारदों। भारत सरकार आसाम सरकाराबो बे रिउमार प्रपागान्डाफोरखौ लानानै मोनसे एडभाइजरि बिथांमोना गाइडलाइन जारि खालामदों आरो अर्डार माने पुलिस बिफाननिफ्राय होदों। एडमिनिस्ट्रेसना फोसावदों। जायफोरा दिनै ससियेल मिडियायाव फेक निउज नंखाय रादाबफोरखौ फोसावबाय थादों बिनि गेजेरजों समाजाव बा रायजोआव आरो देशआव माखासे गोब्राब थासारि बा सिटुएसन क्रिएट जानो नागिरदों। हारियारि दाङाबाजि जानायनिबो मोनसे माखासे थासारि सोमजिनो नागिरदों। दा बेखायनो दिनै जाय जोंनि फंबाय बिनानावमोना बा जायखिजाया बर' सुबुङानो बेबायदि जुदि फेक निउस बा नंखाय रादाबफोरखौ जुदि ससियेल मिडियायाव फोसावदोंब्ला बिसोरनि एगेन्स्टआव बा गुबुन गुबुन हारियाबो जुदि फोसावदोंब्ला बिसोरनि एगेन्स्टआव एक्सन लागोन होननानै बा बिथांमोनखौ एरेस्ट खालामनाय जागोन बा आइटि एक्टनि गेजेरजों बिथांमोननि सायाव जि सरकारनि जि पानिसेबल अफेन्स बिनि सायाव बिथांमोनखौ एरेस्ट खालामनाय जागोन होननानै बुंदों। 1-2 घन्टानि गेजेराव आखाइ सुबाय थानो ससियेल डिस्टेन्सिं आरिखौ मानिनो थाखाय गुरै बिथाङा बयखौबो खावलायहरदों। बा दिनैनि बे मोनसे गोब्राब समाव जोङो बयबो सांग्राङै गावखौनो जोथोन लानांगोन। भारत सरकारा आसाम सरकारा जायफोर बिथोनफोरखौ होदों जे जोङो आधा घन्टा 1 घन्टानि गेजेराव मोजाङै आखाइ सुनांगौ, गावनो सेनिटाइज खालामनांगौ, सेनिटाइजारजों लोगोसेनो 6 फुट गोजानाव थानायनि थाखाय गोदान गोदान जिफोर माखासे बिथोनफोर फैदों बेखौ जोङो मेनटेन खालामनांगोन आरो लोगोसेनो जोङो हानायसिम मास्क गाननानै जोङो एसे जानगाराव गावखौ सेफटि थानांगोन। न'आव थानो थाखाय बयखौबो खावलायदों। हम क्वारेन्टाइन जायफोरा माने सिल स्टाम्प बुनानै हरजाबाय बिथांमोना हम क्वारेन्टाइन जानांगोन आरो लकडाउननि समाव सरकारनि बिथोन आरो नियमखौ मानिनानै जों बयबो न'आवनो थानानै गावनि जिउखौ रैखा खालामनाय, न'खरनि सुबुंनि जिउखौ रैखा खालामनाय आरो गामि
समाज आरो हारिखौ रैखा खालामनाय देशखौ रैखा खालामनायनि थाखाय बयबो मदद आरो हेफाजाबखौ होनांगोन। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दुलाराय बर' फरायसाफोरा बेसेन होनाङि रेशन रानदों। बेसेन होनाङि रेशनखौ रानदों उदालगुरि जिल्ला एबसु आरो मिरु एबसुआ जथायै 20 साननि लकडाउननि थाखाय रानदों। बे रेशनखौ उदालगुरि टाउननि साखाथियावनो थानाय साबायखाथि गामियाव। गथे आमार उदालगुरि जिल्ला निखिल बर' ছাত্র সন্থা আমি যৌথভাৱে আজি উদালগুৰি আমাৰ অফিচৰ কাষতে থকা সাবকাইটি আৰু বিভিন্ন স্থান আমি বাছি লৈছোঁ। যোনে নেকি 6 দিন যি লকডাউন হ'ল ইয়াত মানে তেওঁলোকে কাম কৰাৰ সুযোগ নাই আৰু তেওঁলোকৰ উপাৰ্জনৰ সুযোগ নাই। দৈনন্দিন হাজিৰা কৰা মজুৰি কৰি চলি থকা আৰু ৰিক্সা ঠেলাৱালা তেনেকুৱা বহু লোক আছে। তো তেওঁলোকক আমি কিবা এটা অলপ সহায় কৰিব পাৰোঁ নেকি আমাৰ ফালৰ পৰা। তো আমি অলপ চাউল আলু চেনি আৰু দালি তাৰপিছত মিঠাতেল আমি যোগান ধৰিছোঁ যাতে এইকেইদিন চৰকাৰৰ সাহায্য আহি নোপোৱালৈকে তেওঁলোকে নিজৰ ঘৰখন চলাব পাৰে বা অলপ মানে খাদ্য খাই পেলাই যাতে এই দিনকেইটা তেওঁলোকে পাৰ কৰিব পাৰে। তো এই উদ্দেশ্যৰে আমি আমাৰ মানৱতাৰ যিহেতু দৃষ্টিভংগীৰে আমি চাই পেলাই এই কঠিন এটা পৰিৱেশত মহামাৰী যি আমাক গ্ৰাস কৰিছে সেই পৰিৱেশত যাতে আমি সকলোকে অকণমান যাতে সহায় কৰিব পাৰোঁ সেই দিশটো চাই পেলাই আমি তেওঁলোকক সহায় কৰিছোঁ। खामला मावनानै जाग्रा गोरिबफोरनो राननाय जादों बे रेशनखौ। माइरं दालि जानाय थाव आलु आरो सेनि राननानै होदों एबसुआ। सोरखारनिफ्राय फैनो गोनां रेशना मोनफैयैनि थाखाय बे रेशनखौ रानदों एबसुआ। एबसुनि मोजां हामलायग्राफोरखौ इयुनाव हेफाजाब होनायनि सोमोन्दैबो साननानै नायगोन होननानै एबसुनि आफादगिरिया बुंथिदों। আৰু অনাগত দিনত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা আমি যিবিলাক মানে তেওঁলোকে কষ্টৰ দিন কটাব লগা হৈছে বা পাৰ কৰিব লগা হৈছে তেওঁলোকক আমি সহায় কৰাৰ কাৰণে নিশ্চয় যত্ন ল'ম আৰু আমি চৰকাৰক আহ্বান জনাম যে এই সময়ত তেওঁলোকেও চৰকাৰৰ তৰফৰ পৰা যিখিনি সাহায্য তেওঁলোকে বিতৰণ কৰাৰ কাৰণে ব্যৱস্থা যা যোগাৰ কৰিছে যাতে অতি সোনকালে তেওঁলোকে এই যোগাৰবিলাক প্ৰতিটো পৰিয়ালক যাতে বাদ নপৰাকৈ ৰেচন কাৰ্ড থকা ৰেচন কাৰ্ড নথকা সকলো পৰিয়ালে যাতে সমানে তেওঁলোকে সাহায্যটো পায় এই দৃষ্টিটো আমি চৰকাৰক মানে ৰাখিবৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছোঁ। निजामुद्दीननि मार्कास आसामनिफ्राय फ्राय 500 सुबुंफोरा बाहागो लाहैनानै कर'ना जेंना सोरजिदों बेखौ मोनसे गावखौ फोजोंस्रांनाय जाथाय होननानै खेंफोरथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। निजामुद्दीन मार्कासआव जायफोरा थांदोंमोन बिथांमोनखौ नागिरना दिहुननानै क्वारेन्टाइन खालामनांगौ होननानै सोरखारखौ खावलायदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। আৰু নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আমি চৰকাৰক আহ্বান জনাইছোঁ যে নিজামুদ্দিন মাৰ্কাছত যিবিলাক মানুহে গৈছিল আৰু যিবিলাক মানুহ ঘূৰি আহি ৰাইজৰ মাজত সংস্পৰ্শলৈ আহিল তেওঁলোকক অতি শীঘ্ৰে বিচাৰি পেলাই তেওঁলোকক টেষ্ট কৰিব লাগে কোৱাৰেণ্টাইন কৰিব লাগে। যিবিলাকক পজিটিভ পায় তেওঁলোকক এটা বিশেষ ব্যৱস্থাৰে তেওঁলোকক চিকিৎসাৰ কাৰণে ব্যৱস্থা ল'ব লাগে আৰু যাতে তেওঁলোকে যিবিলাকে নিজামুদ্দিন মাৰ্কাছত উপস্থিত হৈছিল বা গৈছিল তেওঁলোকে কোনো কাৰণত যাতে লুকাই নাথাকে বা ৰাইজেও লুকাই নাৰাখে ঘৰখনো লুকাই নাৰাখে তেওঁলোকক অতি শীঘ্ৰে বিচাৰি পেলাই চৰকাৰে কঠোৰ পদক্ষেপ লৈ পেলাই তেওঁলোকক টেষ্ট কৰা চিকিৎসা কৰা বা কোৱাৰেণ্টাইন কৰাৰ কাৰণে ব্যৱস্থা ল'ব লাগে। আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আমি দাবী জনাইছোঁ কাৰণ তেওঁলোকৰ ভুলৰ কাৰণে আমি এই সমাজ বা এই ৰাজ্য বা দেশখন আমি ধ্বংস কৰিব নোৱাৰোঁ। তেওঁলোকে কি কাৰণত তেওঁলোকে ইমান দিনে যে নোকোৱাকৈ থাকিল সেইটো এটা আচৰিত ঘটনা আৰু ইয়াৰ কাৰণে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই সেই পৰিৱেশটোলৈ আমি গৰিহণাও দিছোঁ আৰু তেওঁলোকে সচেতন হওক আৰু নিজৰ দায়িত্ব নিজে পালন কৰক। निउज डेस्क रिपोर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव सराइबिल ओनसोलनि सुन्द्रिजरा गामिनि गुवार गोसोनि सानै सुबुङा लकडाउननि समाव जाग्रा मुवा रानसारदों। थांनाय 9 एप्रिल खालाराव सुन्द्रिजरा प्रेसबाइटेरियान इन्डिपेन्डेन्ट चार्च नर्थ इस्ट इन्डिया PICA मण्डली प्रेसिडेन्ट नीरव सिंह नार्जारी आरो नेहाथारि चरण नार्जारी बिथांमोना 7 किल'ग्रामै माइरं राननानै होयो। मोनथिनो मोननाय बादिब्ला गासै 29 नखरफोरनो माइरंखौ राननानै होनाय जायो। निउज डेस्क रिपोर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय सिमलागुरि थोरिबारि गामिनि मुस्रि मेघाराम मुसाहारि आरो बिथांनिनो बिसि मुस्रिमा आबिलि मुसाहारि बिथांमोना नखरैनो नसुंसेनि नखरफोरनो जाग्रा मुवा राननानै होदों। जोंहा दिनै नखरनि जों सानै बिसि फिसायजों जों जिखिनि जोंनिफ्राय हायो बेखौ जोङो गोरिब गुन्द्रानो जों सहाय होदों। जोंनि आरजिनायनिफ्राय जों जाखिनि हानाय बायदि एसे माइरं एसे दालि एसे जि हायो जों दिनै गोरिब गुन्द्राफोरनो खामला हाजिरा मावनानै जानाय दिनै बिसोरो लकडाउननि समाव जोबोर उसुबिदायाव गोलैनानै दङ। बिसोरनो जोङो जोंनिफ्राय एसेबाबो अनसुंथाइ होनो हानानै बिसोरनि गोसोआव गोजोननायखौ नुनानै जोंबो जोबोर गोजोननाय मोन्दों। थांनाय 14 खालारनिफ्राय रायजोआव सोलिबाय थानाय कर'ना भाइरासनि लकडाउननि समाव गोरिब गुन्द्रा नखरफोरा ओंखाम बोथिसेनि थाखायनो हालाय हाफायखौ नुनानै आरो आसामनि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बिथोन बादियै नसुंसेनि
हाजिरा मावनानै जाग्रा गोरिब गुन्द्रा नखरफोरनो माइरं दालि थाव बिस्कुट बायदि बायदि अनसुंथाइ राननानै होयो होननानै मोनथिनो मोननाय जादों। दिनै जोङो बे सालबारि साब डिभिजननि सिङाव सिमलागुरि गामिनि आं मेघाराम मोसाहारि आरो आंनि बिसि आबेलि मोसाहारि जों सानैजों आसाम सरकारनि रांखान्थि बिफाननि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि खावलायनाय बायदियै बा बिथांनि खावलायनायखौ जोङो मान होनानै जों दिनै साखरियालाफोरखौ न'खरसे न'खरनै बा जि हागौ न'खरब्रै न'खरबानि सायाव जि हागौ खाथिनि बा न'खर खाथिनि बा गामिनि गोरिबफोरनो जि अनसुंथाइ होनो खावलायदोंमोन बे बिथांनि खावलायनायखौ जों मान होनानै जों दिनै बेहाय जि न'खरनो जों अनसुंथाइ होनो होननानै जों फैदों आरो जों दायो बे अनसुंथाइखौ जोङो न'खर न'खर गरिब बिथांमोननो जोङो राननानै होदों। आरो बे रानना होनाय खामानिखौ मावफुंदों सिमलागुरि थोरिबारि गामिनि मुस्रि मेघाराम मोसाहारि आरो बिथांनिनो बिसि मुस्रिमा आबेलि मोसाहारि बिथांमोन नखरैनो। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। हादोराव लकडाउन सोलिनाय समाव खायसे बर' खामानि मावनो थाहैग्राफोरा गुवाहाटीयाव हालाय हाफाय जानाय खौरां मोननाय जादों। मुलुगनां COVID-19 नि गाग्लोबनाय रायजोआव सोलिदों लकडाउन। फिथाइ महरै गोबां बर' सुबुंफोरा गुबुन जायगायाव खामानि मावहैनो थाहैनायफोरा न' फारसे गिदिंबोफिननो हायैनि खौरां मोननाय जादों। बे नुथाया जाबाय गुवाहाटीयाव लकडाउननि समाव नांथाना थानाय बै बर' सुबुं खामानि मावनो थाहैग्राफोरनि नुथाय। ब्युर' रिपर्ट बड'लेण्ड खौरां। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सोरां हानजानि मावथिफोरा कर'ना खैफोदनि समाव जाग्रा मुवा रानसारदों। ओनसोलनि गोरिब गुन्द्रा नखरफोरनो जाग्रा मुवा राननानै होयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सोरां हानजानि आफादगिरि दिनेश बर' आरो नेहाथारि पिंकु बर' आरो गोबां मावथिफोरा। नोंथाङा सोरां हानजानि आफादगिरि जानानै रायजोफोरनो मा मेसेज होनो नागिरदों? नोंथांमोनानो नाय बुहुमनाङैनो जिथुनाखि कर'नानि गाग्लोबनाय COVID-19 जों बेयाव नुनानै मोनबाय बुहुमाव 195 हादोराव गासै 173 हादोरानो कर'नाजों COVID-19 गाग्लोबजानानै दङ। बेखायनो जों साननानै नुबाय जे जोंनि जि बर' समाज बे समाजा जोंहा जोबोद गोग्लैसोनाय। बेनिखायनो जों जा एसे हायो जोङो एसे अनसुंथाइ होनो होननानै माइरं आलु दालि थाव आरो साफ साबोन बेफोरखौ लानानै जों एसे गामि गामि हाबनानै होनो हायो नामा। जाय न'खरफ्रा एखेबारे लोरबां जायनि न'खराव दंखलाव दै नारनायनि अनगायै जेबो गैया बेफोर न'खरखौ जों बासिनानै जा एसे हायो जों बे आफादनिफ्राय हेफाजाब होनो थाखाय जों आखायाव लानाय जादों दिनैनि हाबाफारिखौ। मोनथिनो मोननाय बादिब्ला गामिनि खायसे नखरफोरा जाय नखरनि बिगोमाफोरा गुजरात बेंगलार बायदिफोराव खामानि मावनो थाहैदों बेफोर नखरफोरनो जाग्रा मुवाखौ रानसारना होनाय जायो। धेमाजिनिफ्राय निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दानिया सम जोबबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नागिरदों नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासै नागिरदों नोंथांमोनखौ अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, गोजोनै था।